हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो बयबो मोजां दङ नोंथांमोना दासिमबो APDCL लिंक खालामाखैबा खालामना लादो मबाइल नाम्बारजों आधार कार्डजों दा जायनि कन्जुमार नाम्बार दङ नोंथांमोना लिंक खालामना लानांगौ होननानै आपडेट होखादोंमोन दा बेनिखायनो दासिमबो खालामाखैबा नोंथांमोना खालामना लादो आरो बिनि लास्ट डेट थाया लोगोफोर बियो आपडेट खालामजाबाय थायो मबाइल नाम्बार आरो आधार कार्डआ दा नोंथांमोना जुदि मबाइल नाम्बारा गोमाबायब्ला थ' नोंथांमोना गोदान आपडेट खालामनो हागोन दा बोरै खालामनांगौ नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासिम बेनिफ्राय मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार आरो नोंथाङा चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामदो बेबायदि नोंथांमोना आपडेट मोनबाय थागोन APDCL रिलेटेड आरो लोगोफोर APDCL रिजाल्ट होथारसिगोन बारा गोबाव गैलिया बिनि रिभिउ मिटिं जाबाय दाखालि बावै आपडेट होदोंमोन दा आसा खालामो रिजाल्टआ थाबैनो ओंखारगोन आरो बे पस्टआ गोबां बुरजा दंमोन नोंथांमोना मिथिखागौ थ' बिदिब्ला लोगोफोर APDCLनि बागै जों नायग्रोनोसै बेसेबां डिसकानेक्ट जाखो आरो बेसेबां कानेक्सन जादों नोंथांमोना बेखौ नायना लाग्रोदो बेनिफ्राय जोङो आपडेट खालामनाय प्रसेसआव जोङो थांगोन स' बेनिखायनो भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय थादो दायो लोगोफोर बेयाव नायदो नै गोबां डिसकानेक्ट जागासिनो दङ जायफोरा बिल होआखै थ' नोंथांमोना बिल होना लानांगौ दा बेयाव दङ नै लोगोफोर दा माखासे जेरै गुवाहाटि दङ दा बेयाव माखासे डिसकानेक्सन जादों आरो माखासे एमाउन्ट नुनो मोनदों नोंथांमोना दा नोंथांमोना आरोबाव रिकानेक्सन नुदों दा बेबायदि गोबां एमाउन्ट जाना दङ थ' नोंथांमोना जायफोरा बिल होआखै दासिमबो थ' नोंथांमोना होना लादो आरो बे आपडेटआ जाबाय लोगोफोर 2 सेप्तेम्बर 2021 थ' नोंथांमोना बिल होनांगौ दङबा होना लानो हागोन आरो जायफोरा लिंक खालामो नोंथांमोना रेहाय मोननो हागौ थ' बेखायनो नोंथांमोना लिंक खालामना लानाया जोबोर मोजां स' बिदिब्ला जों थांसे गोबाव खालामला अफिसियेल वेबसाइटआव आरो लोगोसे लिंकखौ जों खालामसै बोरै खालामनांगौ आपडेटखौ नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो आरो मबाइलाव नोंथांमोना खालामना लादो स' दायो आं अफिसियेल वेबसाइटआव फैबाय नोंथांमोना डिसक्रिपसनाव लिंकखौ मोनगोन बेयावनो फैनो हागोन दा जेब्ला रिजाल्ट होयो नोंथांमोना बेयावनो गासिबो नायनो हागोन जायफ्रा एग्जाम होदोंमोन APDCLआव आरो आसा खालामो बियो थाबैनो फैगोन दा बिदिब्ला जों नायनोसै बेयाव माखासे प्रसेसखौ दा जोङो पे खालामनो हायो आरो बिलखौ नोंथांमोना पे खालामबा दा पे इलेक्ट्रिसिटि बिल मोनदों बेयाव थुनो हागोन आरो नोंथांमोना बिलखौ नायनोब्ला बेसेबां जादों बेयाव कन्जुमार नाम्बारखौ होनानै नायनो हायो स' बिदिब्ला जों बेयाव थुना नायनोसै बेसेबां बिल एमाउन्ट दङ नोंथांमोना नायनो हागोन दा नोंथांमोना बिलाव मोनसे नाम्बार थायोना कन्जुमार बेखौ बेयाव होनानै नोंथांमोना टिर अपसनाव थुनांगौ अब्लानो नोंथांमोना बिलखौ नायनो हायो जे नोंनि एमाउन्टआ बेसेबां जाना दङ थ' बेखौ आं दोनथ'नोसै बेनिफ्राय जोङो आपडेट खालामनाय प्रसेसआव जागायनोसै दा बिदिब्ला जों गाहायाव फैनानै जों आपडेट मबाइल नाम्बार मोनो दा नोंथांमोना बेयावनो थुनानै मबाइल नाम्बार आपडेट इमेल आइडि आरो लोगोसे आधार कार्डजों लिंक खालामना लानो हायो आरो आसा खालामो नोंथांमोना बेखौ खालामना लागोन मानोना खालामनो होदोंमोन दा बेखायनो जों आपडेट मबाइल नाम्बाराव जोङो थुनानै जों आपडेट खालामनोसै थ' जों गोजौआवनो मोनखादोंमोन जोङो गोजौआव फैफिननोसै बेनिफ्राय जोङो आपडेट मबाइल नाम्बार KYC बेयाव दङ थ' नोंथांमोना बेयाव होनो हागोन थ' जों बेयाव थुनोसै लोगोफोर दा बेयाव थुनाय लोगो लोगो आरोबाव फिन खनसेबाव नोंथांमोना कन्जुमार नाम्बारखौ टाइप खालामनांगोन अब्लासो जायो स' अब्ला जों बेयाव इन्टार खालामसै दा इन्टार खालामनानै जोङो टिराव थुनांगौ अब्लानो नोंनि गासैबो प्रफाइला श' जायो थ' नोंथांमोना सोलोंनानै रोंखागोन गोबां प्रसेस दङ माने इसेबां गोराबो नंद्राया थ' नोंथांमोना नायलांबाय थादो दा जों बेयाव इन्टार खालामसै बेयाव कन्जुमार नाम्बारखौ दा आं बेयाव खालामनानै डाइरेक्ट मोनखाबाय बेयाव नै दा बेयाव लिस्ट फैबाय आरो कन्जुमार नाम्बार आरो लोगोसे बेयाव माने कन्जुमारनि नाम फैबाय थ' बिदिब्ला नोंथांमोना मबाइल नाम्बार इमेल आइडि आरो आधार कार्ड थ' आपडेट खालामनाया जोबोर इजि प्रसेस दा बेखायनो नोंथांमोना इडिट खालामनोबा मबाइल नाम्बार बेयाव दंखायोना बेखौ सोलायनो हायो जायफ्रा मबाइल नाम्बारा गोमाबाय आरो इमेल आइडिखौबो चेन्ज खालामनो हायो आरो लोगोसे आधार कार्ड नाम्बार थ' नोंथांमोना जायनि कन्जुमार नामाव दङ नोंथांमोना बिनि आधार कार्डखौ होनांगोन आरो आपडेट खालामनांगौ थ' नोंथांमोना आपडेट खालामदो दा बेनिफ्राय लास्टआव नोंथांमोना साबमिट मोनो दा नोंथांमोना साबमिट खालामनाय लोगो लोगो आपडेट जागोन आरो बेनिफ्राय लोगोसे साबमिट अपसन मोनो आरो थ' बिदिब्ला अकुपेसनखौ नायदो अकुपेसना जाहैबाय गोबां गोनो गोथो जायो दा बांसिनानो खामानि मावग्रा थायो नङा होमबा थ' बेखायनो जोङो आदार्सआव होना लानांगौ जायफ्रा साख्रि मावा दा जायखिजाया नोंथांमोना खामानि मावग्राया अनगायै थ' नोंथांमोना बासिनानै होबानो जाबाय दा जायफ्रा साख्रि मावा नोंथांमोना आदार्सआव होबानो जाबाय खामानि मावग्राबा थ' आसा खालामो नोंथांमोना बेखौ बुजिबाय दा बेनिफ्राय जों आदार्सआव होनोसै हमना ला नैबे कन्जुमारा साख्रि गैया थ' बेखायनो जोङो आदार्सआव होबाय दा बेनिफ्राय जों नेक्स्टआव थांनोसै गुबुन प्रसेसआव नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था आरो साबमिट होनाय लोगो लोगोनो बियो आपडेट जासिगोन थ' बेखायनो नोंथांमोना मोजां फिलआप खालामनानै आपडेट खालामबाय थानो हायो दा बिदिब्ला जों नैबे साबमिट मोनदों थ' नोंथांमोना साबमिटआव होनाय लोगो लोगोनो नोंहा लिंक जासिगोन आरो नोंहा आपडेट जासिगोन थ' लोगोफोर दानिया लाइक कमेन्ट शेयार आरो मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामदो गोदानै फैदोंमोनब्ला